मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय जिउनि अनजालु नों आंनि गोसो गोरबोनि Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दिनैहाय जों मोनसे स्पेशल जायगायाव थांगोन बिराद गोबाव जाबायमोन बेरायाखै शुटिं एकदम गोसोम सानटेन जाजोब्बाय आङो ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय बहा थांगोन ओरैबायदि मोजां जायगा बियो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो आंजों लोगोसे थांगोन दिनैयो नानि ओमफ्राय लावदुम आयौ नों मानो जेकेट गानदो आं दासो नुदों नायनाय जेकेट गानदो माबा लोमजानो आयौ गोजांसोबायनो सासेया नोंथांमोना दा दामबाय थानाय मेथाइ आंनि आन्दो आन्दो जोंनि सिद्धार्थ आंनि मिथिंगा शिभानि मिउजिक भिडिअखौ नायबायना नायदोंब्ला नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे आसा खालामबाय आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नुनो मोनगोन होननानै थेंक इउ Duh, sampai magang. Hinjau na zai buah na zai. Nai mari nundu. Mana biji nunglai manusia lai. Mari nundu tuh bigo. जि मोजां ना लामा बिदि लं ड्राइभआव फैनो आरो नै साहा बागानबो मोनबावबाय ओरैबायदि गोसो सान्थि नाङो लाइफआव आरो मा नांबावगौ इमान मोजां जायगा नुबाय इसोरनि अननायाव खाथियानो जा गोजानानो जा जिखुनु इमान मोजां जायगा भगबान आं बेनि थाखाय नोंथांखौ आंनि बे लाइफखौ होनायनि थाखाय आं जोबोर साबायखर बावहरो नोंथांनिसिम ओम सद्गुरु आफा माबाखौ लानो हाया बेसे गोजान दंबावो मानाव बेसे गोजान दंबावो बारा गोजान गैला मोनहैसिगोन ससेल'सै जोंनि लामाया जुदा नामा बेबे जों सानैनि लामाया जुदा हा मोसादो बेखायनो देखायदों चान्दुबि टुरिस्ट डेभेलपमेन्ट राजापारा किमान 100 बाप्पा 100 टका खुस्रा दंबा 100 गैया खुस्रा नानि दङ हा আৰু তো আগত দিবা নালগে মাৰ খাবি দেই ইয়ে বান্দৰ নুলেলে নানি নুদু না आयो थांबाय बाल लाखि दसलै जोंलाय बान्दर नुलायलायदो इयाव मोसाफोर दंना गैयाबा लावदुम हा दोङो बा दोङो डेन्जार दोङो नों खैबार फैखो इ जायगायाव बे
दिनैसो फार्स्ट टाइम माबा लाजिया बेबो आं लाबोनायखायसो नुदोलै नङाबाथ' बेफोराव बेरायनो रोंफेरा मोनबायलै मोनबाय मोनफैबाय हे ओइ जों फैनाया इथिं नङामोन नामा अ जों ओइ नेक्स्टथिंसो थांदोंमोन ओइ खनसे ओमफ्राय शुटिंआव ओइ मोनसेथिंसो थांदोंमोन ओमफ्राय एबारनिया नै इथिं फैबाय ओइयावसो थांदोंमोन जोङो इथिंनो मोजां ना होमबा खर' जों थांनायाव इथिंमोन आंसो आंनो गोसो सिङाव मानो सानहाबबायग्रा लावदुमा होनगासिनो आरो सानदुबियाव लायनो एख' गैयानो खिन्थु मोजां आरो न' जायगाया नेचारेलि गाखोगोन नैबेयावहा थाजायोबो आरो ना नों थाया होमबा हा नों गाखोआ गाखोगोन इयाव गाखोगोन आं मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय जिउनि अनजालु नों आंनि गोसो गोरबोनि समायना रमायना जोंनि इयुन संसारनि फै अनजालि फै अनजालु फै सानैजों गोरोबलांनि बरिया नै दायो दै इसोरो थांदो नुवाखैमोन ओइलाय ओइथिं लादोंमोन जों शुटिंखौ ओइयाव ब्राउन आइसनि शुटिंखौ ओइयाव लादोंमोन आरानि ओइयाव हा दायो जोङो नावका गाखोनोसै आयु स्रां स्रां बोरै मोनदों नावका गाखोनोसै जोङो नावका फायनानै नों गाखोआ लाइफ जेकेट गाननांगोन मानो गाखोआ फाय लाइफ जेकेट गाननानै गाखोगोन मानो लाइफ जेकेटबो दंखायो नै आंथ' बिराद गिखायो दैखौ लाइफ जेकेट गानाबा जानायानो नंखाया गाना आं गानगोनलै थै आं गानगोनलै इयो गोथौ नङालै बोरैबा गोलैलांथोसै सासेयाव 50 थाखा करि ना 100 रुपिस जानायजों नानिया गाखोआ नों मा खालामनो गियो ना मायो नों मानो गाखोआ आयौ नावका फिसायाव गाखोआ टाइटानिकआवसो गाखोगोन नामा होमबा नोङो मार साफा नुदों नोंखौ नै जों दायो टिकेटखौ लाखांबाय दायो जों थांनोसै लावदुमजों आंजों गाखोगोन गिनोबो ओंखारो लाइफ जेकेटालाय ब्रु नै जोङो गाखोबाय কোনি যাব আর কোনি যাব আও দুজনেই যাব টিকট তো না এইটো যাব নেকি বলে ভাবিছিলো কিমান দোহা আছে তো गोलैनो नागिरबाय गोलैनो नागिरदोंलै सिदा जागायाव इदिबो जागोन र' नों इथिं फैबा माङाय अबेथिं इथिं
गेजेराव बिराद गाजाल आंखौ लाइफ जेकेट गाननो होआखै आं दा बिदियाव थैलाङोबा लावदुमनि दाय जागोन दे आं बुंखायो दो আছে ন বহুত दो আছে এইয়া চা আছে না সাং কিমান দিছুং মাৰিছা সাং তলত এইখিনি মানে আছে আৰু মাজত ইয়াত কি তলত দো আছে আৰু দো আছে ন আপুনি গাৰো ৰাভা হয় অ ৰাভা আপোনালোকে বড়ো আপোনালোকে ক'ৰ পৰা আহিছে আমি গুৱাহাটীত থাকো এনে অৰিজিনেল ঘৰ ওৰাঙত ওদালগুৰি কি বস্তু बरियाथार ना मोजां मोनाखै आं मिसिनिखौ मोजां मोनो आंहा इदिखौसो मोजां मोनो सान्ति এই পিনে যাব পাৰে না যাব পাৰে যাব তাতে দোকান চোকান আছে নে দোকান নাই সেইফালে ৰিজৰ্ট সেইবিলাক रिजॉर्ट है ना কোহাই দি আহে এইটো মানে গাড়ী আহিব পাৰে কোহাই দি আহে মানে এখন যে বজাৰ পাইছে আপোনালোকে চাবাৰ বাগানৰ এটা চব পাইছে এনেকৈ আহিব লাগে पानी लारिब पारिम ना নোৱাৰিম ডুবি যাব নেকি হে आनसिफेदे दैया आयो गिनोबो ओंखारो दै गेजेराव बै हौवाफोरा नायनो देखायखांबाय आं फुरा दै गेजेराव फैनानै मार गिनो ओंखारो आं फट' खेबदे बेबि खेबसे जाबाय नाङा नि सिदा ज' नाङा सिदा ज' गिनोबो ओंखारो এই আমি লৈ গেলো হে এই দাউखौ লাब्रा इनि बाना दों मा वाव सि बरिया जि आराम नाङो स्पिड सलायदो आरो इसोर माबोरै स्पिड खारबो उनाव जे সেইকাৰণে স্পীড দিছে সৰুনাও সৰুনাও কাৰণে স্পীড গৈছে না কিহৰ কাৰণে ইমান স্পীডত যাব পাৰি কি আছে ইয়াতে নাই বাওলৈ তাৰমানে কথা হয় এখন দিয়ালৈ কথা আৰু মান দে बावानो मेन आरो लागबा नों माखौ बासायनो हागोन दा माबाया आरो होबाय मा बानानै सानस्रिगोन ओइ थैयाव थादो आं गोसिगोन एकदम क्लियार खालामनाय नोङो इदिसो सानगोन खोमाखै ओइ थैबाय मोजां जाबायलै गोदान समायना सासे लागोन होननानै सानबालाय हा इदि खामा नों आंखो लाजिया नामा हा लाजिया अ सरि दे बासाय मारगोन ना आंखो बाना लांथारगोन आं नायनो खेबसे मोखांखो नों बानो हाथारगोन ना एसां लोदोदो हिनजावखो 1 घन्टा सानस्रिनांगौ आं इयाव गोसो बायदा इस माइबा जिथिया नोंनि माबाया खमायलाङो होमबासो नों सानस्रिनो हाया मेंनाया बे हारसिं दै सिङाव नों माबालां गोरोलां नंगौ दे थैलांखागोन आरो बे गंगा जमुना सरस्वती मोखाङाव नांदो तामाम स्पीड जायो তোর নাওটো এইটো तामाम स्पीड बा ओइ बुरैयालाय सानस्रिनो रोंगोन ना रोङालै बाला हा ओइ जे मान गाखोदों होमबा गिलुलुनो गोलैबाथ' गैला बरिया नांदो थेंक इउ दादा भिडिअ लुय दियार करने दे मोनफैबायलै मोनफैबाय नै आं गाखोथारबाय मोनफैबाय नों गिनायना गियो आं गिथारालाय सानस्रिनो गोरोंखा नालाय नोंखौ बाना लांगासो मा बानाबाबो सानस्रिबोगोन आं मा बानानै सानस्रिबोगोन आइ आंखौ बानो हागोन ना नों खि हाथारनाय नङालै दैयाव हायो मोनफैबाय वाव मोजां नांबाय बरिया
बरिया नांबाय बरिया बेयावहा निउ इयार बा बहुत मानसि जायो आरो ओमफ्राय जों दाख्लै ब्राउन आइसनि शुटिंआव एसेबां मानसिबो गैयामोन खिन्थु बे साइडआव दंमोन खोमादां आरो खिन्थु दिनैहाय बिराद मानसि आरो बास सास लालायलायनानै फैदो ओमफ्राय नै बेयावहा बोग्रि गोरान फानदो ओमफ्राय दाउ दानग्रा बेखौ फानदो आरो ओमफ्राय जोंनोबो मालाबा नांगौ जायोना बेखायनो नायदोंमोन आरो ओमफ्राय बारा दाम होनाखै साल दंफांनि 50 थाखाल' आरोना बरियाथार खिन्थु बेखायनो जों बायबाय आरो गोथाव जायाखै आंनि ओमफ्राय आसरितसो बेयावहाना जुमाय गिसि फानलायलायो ओमफ्राय नै थाइगिर हाइजें माबा माबि खारैबो ओमफ्राय जों खारैखौ बायबाय आरो ओमफ्राय जि मानसिबा बुस्थुफोर फानो आरोना माखौबा सिनायलायाखै आङो मायबा बुस्थुफोर दोङो नामखौ मिथिजोबा देसुन मोनजाफेराखैबो ओमफ्राय उनावहा बेदर सेदर सावनायबो फानदो ओमफ्राय जुमाय सेरेबबो फानलायलायो बिराद गाजाखा Cái khay xay à bà? Đâu đấy? Uni khay sao? Cái đầu? Không được đâu. Ăn bây giờ nó đâu đi mình sẽ. Betul. Ui, kesan lu itu bang. Rai kuasa ni. দাদা ইয়াতে বহি লওক ধুনীয়া কি मा बाथोनदो पापर जानायलै बिलाय हाल्ला जाङो माबा बाथोनदो पापर जायोदो बे सासेयाबो पापरखौ माथो जादों दावदैदो पापर जादों नामा पापरखौ मोनसे जाबावगोन आं मोनसे जानोबालाय पापरखौ आं मा मोनखा दा पापर दिवसो दुटा पापर पानी बगैर दे पानी बेखौ लेम बाबो बेखौ बाथोनदोसो हायना जायो अमा बेदरनि सातनिदो गोथाव नों मानदे हाबासो गियो आं जेबो जायासै नाखै मा सोदोबसो Itu serep ya? Sulai. Gimana itu? 50 Itu 50, itu 50 ya? 50 Habis tu 50. 50 Bang. এই দুটাই আছে ইমান Terakhir mulia. Naniya dinisi first time गारियाव उन्दुफेरदो नङाबा गारियाव थैनोबो उन्दुआ बियो हाजार गोजान लामा थांबाबो उन्दुआ गारियाव first time उन्दुदो ना नुफेराखैमोन ना जों दिपर बिल मोनबाय